मोनसे दुखुनांथाव जाथाय टेनजानियानि ससियेल मिडियायाव फाव खालामना दिन्थिनानै मुंदांखा जानाय किली फल्टखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। टेनजानियानि आथिखालाव ससियेल मिडियायाव बयजोंबो मिथिजानाय आरो गावनि फाव खालामनाय रोंगौथिजों गोख्रैयैनो गोसारनो हमनाय किली फल्टखौ सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। बिथाङा आथिखालाव बलिउड मेथाइफोरनि सायाव गावनि गुस्थिजों खनफानाय बायदि फाव खालामना भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव हगारना गोबां सुबुंफोरजों अनसायजादोंमोन आरो गोख्रैनो गोसारनो हमदोंमोन। बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला गावखौ गासै 7 सिनाय मोनै सुबुंफोरा बुग्रा लावथि आरो गोफार देगारफोर लानानै गाग्लोबदोंमोन। नाथाय खाफाल गोनां बादियै बिथाङा खुनुरुखुमै नारा नाथानि गेजेरजों गावखौ रैखा खालामनो हायो आरो देहाया गोब्राबैनो जखम जायो। दा गावनि जखम जानाय देहाखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बिथाङा थांनाय फेब्रुआरि दानाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांजों गोसोनि खोथा बुंथिनाय खोन्दोआव बाख्नाय जादोंमोन आरो भारतनि हाइ कमिसनजोंबो टेनजानियायाव बरायजादोंमोन। बिथाङा गावनि बेबायदि ससियेल मिडियायाव फाव खालामनानै दिन्थिनायजों बुहुमनाङैनो गोसारनो हमदों आरो गोबां बलिउडनि फावखुंग्रिफोरखौबो आथिखालाव बिथांखौ फल' खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय टेनजानियानि ससियेल मिडियायाव फाव खालामना दिन्थिनानै मुंदांखा जानाय किली फल्टखौ सिनाय मोनै दुथांफोरा गाग्लोबदों। टेनजानियानि आथिखालाव ससियेल मिडियायाव बयजोंबो मिथिजानाय आरो गावनि फाव खालामनाय रोंगौथिजों गोख्रैयैनो गोसारनो हमनाय किली फल्टखौ सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। बिथाङा आथिखालाव बलिउड मेथाइफोरनि सायाव गावनि गुस्थिजों खनफानाय बायदि फाव खालामना भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव हगारना गोबां सुबुंफोरजों अनसायजादोंमोन आरो गोख्रैनो गोसारनो हमदोंमोन। बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला गावखौ गासै 7 सिनाय मोनै सुबुंफोरा बुग्रा लावथि आरो गोफार देगारफोर लानानै गाग्लोबदोंमोन। नाथाय खाफाल गोनां बादियै बिथाङा खुनुरुखुमै नारा नाथानि गेजेरजों गावखौ रैखा खालामनो हायो आरो देहाया गोब्राबैनो जखम जायो। दा गावनि जखम जानाय देहाखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बिथाङा थांनाय फेब्रुआरि दानाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांजों गोसोनि खोथा बुंथिनाय खोन्दोआव बाख्नाय जादोंमोन आरो भारतनि हाइ कमिसनजोंबो टेनजानियायाव बरायजादोंमोन। बिथाङा गावनि बेबायदि ससियेल मिडियायाव फाव खालामनानै दिन्थिनायजों बुहुमनाङैनो गोसारनो हमदों आरो गोबां बलिउडनि फावखुंग्रिफोरखौबो आथिखालाव बिथांखौ फल' खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360